What's up people? Dini ang nongtangmoni singaw फैबाय YouTube आंबो आगान होबाय दिनैनिफ्राय दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ माबायदि मोनो नोंथांमोना नायनानै खिन्थाहर या आंनि गस्लाया माबायदि खिन्थाहरदो नोंथांमोना ओमफ्राय दिनै गोदान YouTube चेनेल बानायदों आङो बे YouTube चेनेलाव नोंथांमोना हेल्प खालाम आंखौ या हेल्प खालाम आं नोंथांमोनखौ अराय सम मिनि होबाय थागोन नोंथांमोनखौ दा गरम बोथोरा एसे सफैबाय फांखाबो गैया आंनाव एसे गोलोमदै जानो हागौ यास बे आंनि गस्ला गोदान सब्सक्राइब खालाम आंनि चेनेलखौ गोदान भिडिअ लाबोगोन नोंसोरखौ एसे एन्टारटेनमेन्ट खालामगोन मिनिहोगोन पवित्र बि टेक चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालाम सब्सक्राइब खालाम बेल आइकनखौ अल खालामनानै ला जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोना आं जेब्ला भिडिअखौ पाब्लिश खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ तुरन्त एबा गोख्रैनो नुनो मोनो नोंथांमोना सिन्था दाखालाम आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ आङो अराय सम गोजोन होगोन आरो मिनि होगोन ओ माय गॉड आं नोंथांमोननो खिन्थानो बावदों दिस इज दा बे मोनसे थाव बेखौ आङो बे आंनि थाव बेखौ आं खानायाव होयो दा आं बेखौ खानायाव होनोसै आं दुगैखांबाय गरम मोननायखाय दुगैबाय गरम बोथोराव सफैबाय नालाय दा आङो खानायाव बेखौ होनि ओरै सेरनांगौ बेखौ ओरै सेरनांगौ ओरै सेरदो ओरैजाय ओरै नैबेयाव बेखौ सेरदो ओरैजाय टिट नुबायना या आं दा बेखौ खानायाव होबाय ओ माय गॉड असम बिराद मोजां मोदोमो नोंथांमोनाबो बायनानै फुन बेनि दामानो जाहैबाय 100 थाइबा बायदो फुनदो नोंथांमोनाबो गोसोबायदि फुन असम What the hell? Wah, गस्लायाबो स्टार दंलाय माथो यो स्टार बे गस्लायाव स्टार दं बिराद मोजां मोनो आं बे गस्लाखौ गाननो बेखायनो आं बेबायदि गस्लाखौ गानो बे आंनि बेकग्राउन्ड बेकग्राउन्डआबो बेलेगसो आंना मालायफोरनि बायदि नङा हा ओरैजाय दं बे फुल अके स' नोंथांमोना आंखौ हेल्प खालामदो आं नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो लासैनो मोजां एन्टारटेनमेन्ट खालामनो आं नोंथांमोननि सिगाङाव ओंखारबाय आगान होजेनबाय दिनैनिफ्राय आं दिनै YouTubeखौ आगान होबाय आरोखि ना जायखिया एसे जक जाबाय माने जानला बुंफ्लांबाय जानो हागौ स' थेंक इउ दिनैनि भिडिअआ आरो आं नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोना बेल आइकनखौ अल खालामनानै ला साबस्क्राइब खालामनानै थेंक इउ